लोगोफोर आखाइ खबजोबै नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामहरो दे प्लिज अन्नानै बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर अन्नानै जास्ट बेखौल' आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो माने नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बे मोनसे भिडिअखौ माने इम्परटेन्ट बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननो भिडिअखौ दिनै मानि सोमोन्दै लाना फैदों होनोब्ला जा बे फेरेंगा सारमोना माखासे मानसिफ्रा थारमाने मा होनो सोरांबानो जयनिं जानायनि प्रग्राम सोलिगासिनो दङ आरो एक्स एनडिबिनि थारमाने एनएलबिनि मानसिफोर सेंग्रा सिख्लाफोर जयेन जादोंनो बिनि सोमोन्दैसो आं नोंथांमोननो भिडिअखौ लाना फैनाय जादों नोंथांमोना अन्नानै बे इम्परटेन्ट भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आखाइ खबजों नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामहरो जोंनि प्रग्राम समस्थिनि बिपिएफ कंग्रेस आरो एआइडिएफनि कर्मीफ्रा जोंनि इउपिपिएलआव जयेन जाफैदों खालि बिपिएफ कंग्रेस आरो एआइडिएफ बे मोनथाम दोलोनि मावथि सोद्रोमाफोरखौल' जों सोदों लिडारफोरखौ लानानै एमपि इलेक्सननि उनावहाय खाम्फा बरगयारि इउपिपिएलआव जयेन जानो थाखाय सिङाव रायज्लायगासिनो दंखायो रेडि जानानै दङ जोंनि स्टार्टिंसो 170 सानिख्रुइबो बांसिन एक्स एनएलपि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनाव जयेन जागोन थारमाने 170 फेमिलिया जोंनाव जयेन जानो थांगासिनो दङ 4 तारिखआव जोंनाव 300निख्रुइबो बांसिन एनएलपिफोर चिराङाव जयेन जागोन बेफोरबायदिनो जालांबाय थागोन मानोना दिनै सोदांनायखौ सोलायनायखौ गुरस्लायनायखौ बयबो लुबैदों ओंखायनो हाग्रामाया दिनै खर' गुदुं जानानै दङ आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो दङ गाबोन सबनिया जोंनाव सन्दना जयेन जासिगोन इउपिपिएलआव गोबां बिपिएफनि लिडारफोरखौ लानानै एमपि इलेक्सननि उनावहाय खाम्फा बरगयारि इउपिपिएलआव जयेन जानो थाखाय सिङाव रायज्लायगासिनो दंखायो रेडि जानानै दङ गतिके हाजारखि बुंथो हाग्रामा उइल बि किक आउट फ्रम द ससाइटि सोजोबनानै लादों सोरनो सोजोबनानै लादो फारसेनिफ्रायनो गासिखौबो मा एक्स एनडिबिल' बेलाय गासिबो रायजो राजाखौबो नोंसोरनो मुथा मारना लाजोबदो फाग्लाफोर सब समाय सोरांबानो पलिटिकेलनि दावराव सोरांबानो पलिटिकेलनि दावराव माब्रै जाबावनांगौ जाखो बे संसारालाय पलिटिकेला मालाबो जोबलांबावगोन बे भट होनायफ्रा जाहां बेबायदिनो मोनफैहां जेब्ला पलिटिकेला खाथियाव मोनफैयो अब्ला मान गावजों गाव नांलाय खमलाय दावराव दावसि जालायबाय थानाय बिदा फंबाय जेबो सिनायलाया होसो बुथारलायनाय बेफोरबायदि जाबाय थानोसै नामा बेफोरबायदि बोरै जागोन जेरावखि जाया दावराव बहा थाङो बेयावबो दावराव सब समाय सोरांबानो जयनिं प्रग्राम सोरांबानो मानसि लानाय सोरांबानो सोरखौबा सोंखारिनाय बेबायदि बोरै जाबावनांगौ जाखो खर'फ्रासो गुदुं मोनलाय लांसै बेसेबां निउस आपडेट नायबावनो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि एनडि ब्रह्म इउटुब चेनेलाव फिन खेनसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय मानो होनोब्ला दिनै आङो नोंथांमोननो मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नोंथांमोना सिगांनि एसेबाबो बुजिखाबाय नङा होमबा माब्रै होनोब्ला जोंहा फैबाय थानाय इलेक्सननि थाखायसो गोबां दावराव जागासिनो दं बिटिसि आवथ' हाबाब बुंथाव जाया खोनासंथाव जाया बिनि सोमोन्दैसो आं नोंथांमोननो भिडिअ लाना फैदों मारै होनोब्ला जोंहा फैबाय थानाय इलेक्सनाव आरो हनै खाम्फा बर'आबोनो मा होनो बिपिएफनि खाम्फाया जिथुनाखि बारग' फरेस्ट मिनिस्टार बिथाङाबो मा होनदों एमपि इलेक्सन बायनायनि उनावनो इउपिपिएलआव जयेनिं जानो थाखाय सिं रायज्लायगासिनो दंखायो दे थांजोबदो नोंसोरनो बै नाथुर जा सोरबा जा बेयावनो जमा जाहैजोबदो इउपिपिएलनि नाथुर जाहैदो एबार इउपिपिएलनि दारि ओरै लालायनानै उनजों खारलाय सिगांजों खारलाय खारहैदो एबाराव जेरावखि थाया मोजां मावैया मावखाया मोजां मावग्राया मोनसेयावनो सिथाय थानानै खामानिखौ मोजां मावखायो रायजो राजाखौ उन सिगां फारसेनिफ्रायनो सानखायो भबिसतआव रायजो राजानो मा होनो हागोन मा होनो हाया बेखौसो नायखायो बिटिआरआव मा उन्नति खालामनो हागोन मा उन्नति खालामनो हाया बेखौसो सानखायो नाथाय बे नों आं जाब्बां जुब्बां सोरांबानो गोदावबाय थाग्राफ्रा जेबो खामानि मावखाया बे रोखाखा बे रोखाखा जेबो खामानि मावखाया रायजोफोर आंनि साननाय बियो आं दासिमबो कनफिउस दं आंहा गोसोआव आरो गनायनानै लानो हायाखै बिटिआरजों माब्लाबाबो गोजोना फैजोबाखै आं बेखौ थोंजोङै बुङो बिटिआरजों माब्लाबाबो गोजोना फैजोबाखै बिटिआरजों जिथु गोजोना फैदोंबा दिनै मानो गावजों गाव बुलाय सुलाय जागासिनो दङ सोरखौबा एरना होनानै हमहोगासिनो दङ सोरखौबा बायदिसिना सोंखारिगासिनो दं बेफोरनो नामा बिटिआरनि गोजोना बेफोरखौसो एग्रिमेन्ट खालामना लाना फैदों नामा दिल्लीयाव जोंना बर'फ्रा सानफ्रामबो सोरांबानो दावराव जानांगौ नांलाय खमलाय जानांगौ होननानै पलिटिकेलनि गेजेरजों गावजों गाव सोरांबानो होख्रावलायनांगौ दावराव दावसि जानांगौ नांलायनांगौ होननानैसो बेफोरबायदिसो एग्रिमेन्ट खालामना लाना फैदों नामा दिल्ली पार्लियामेन्टनिफ्राय
अबाब सोरांबानो सयथिबो खालि पलिटिकेलनि दावराव जोंना बे फेरेंगा सारा माबायदि जाखो मानसियाथ' एथ' गाज्रि सोंखारनो हायो मानसिफोरखौ नोंबो नोंनि बिखुंनि मैलाखौ नायनानै लाग्रोब्रा सार नों नुवाबाबो सोरखौबा नायनो होग्रो नोंनि आगदा आगसि मानसिफोरखौ मा खालि मालायनि बिखुंनि मैलाखौ गावहा दा नुबाय नालाय बेखायनो बुंबाय थागोन नोंबो नोंनि बिखुंनि मैलाखौ फुना लाग्रो नायना लाग्रो बबे खनायाव आखाइ मोनहानायाव दंना मोनहैयाव दङ मेगनजों नुहुरनायाव दंना नुहुरैयाव दङ नुवाखैब्ला नों फुनानै लानो हायाबा गुबुनखौ फुहो फेरेंगा सार गुबुनखौ फुहो नोंबो सब समय मालायनावल' दाय नुहुरबाय थानाय सब समय मालायखौल' सोरांबानो जावबाय थानाय रायबाय थानाय ससियेल मिडियाफोरखौ नोंसोर बेफोरबायदिनि थाखायसो खिथु सामफ्रामबो लाफायो नामा बेसेथो होखोब्रा मिडियाफोरलाय आंबो थांगौमोनलै नोंसिनिनो आपडेट होबाय थासिगौमोन आंबो खर'फ्रासो गुदुं जायो सोरांबानो डाटाखौनो अन खालामनो हाला नोंसिनि भिडिअफ्रासो प्लें होनलायनो हाबफैबाय थासै डाटा अन खालामनाय लोगो लोगो मोजांखौथ' रावबो जेबो बुंखाला मोजांखौथ' साननायाव गैखाला सब समाय सोरांबा गाबोन आं सोरजों नांलायनांगौ जाखो सोरखौ मा बुंनांगौ जाखो बबेयाव खदाल बोराय मोननानै जावनांगौ जाखो बेखौसो सानहरसै खोमा सिमाङाव बेखौसो जमना थाखायोदां बाराबा जाया लोङा दुमफ्ला उन्दुनानै बेखौसो सानबाय थायो खोमा बेबायदिजों बोरै जाबावगोन बर' फिसाफोर जोङो खौसे जादो खौसे दोंसे लामाजोंनो आवगायलांसै ज' जानानै बयबो बेखौसो नाजादो दिनै जों गावजों गावसो बेफोरबायदि गुबुन हारिखौ माथो रावबो जेबोआनो बुंनो हाया गुबुनफोरनि माबाखौ मानो दासिमबो जोंनि ससियेल मिडियाफोराव भाइरेल खालामनो हायाखै गुबुनफोरनि निउसखौ मानो लाबोनो हाया गावनिखौबा हले सोरबा बिसि खारजानायनो सोरबा फिसाय खारजानायनो सोरबा न'आव थांनानै थाहैथ'नो ना मादों बेखौबो जेबो मिथिला बिसि फिसायबा मा जादों बेखौबो जेबो मिथिला होबायानो खोनाबानो डाइरेक्ट मिडियायाव दावराव खोनानोल' नांगौ होमबानो ससियेल मिडियायाव होबाय गाबोननो बाराबा आंखौबो होगोनसोदां मानिबा खारनाव ओरैनोबा दानि जुगाव एसे बुंबानो बिस गोनां जासै रावफ्रा मा जाबावगोन बे चन्दन ब्रह्मआबो सारा माब्रै जाखोथाय 17 बोसोर बिपिएफआव 17 बोसोर बिपिएफआव थानानै माबायदि मावबोदोंमोन माबायदि मावबोआखैमोन गावखौनो गाव मिथिला नामा गावनो बेफोरनि दुखु दाहानि देंखोबो रोजाबो दिनै मालायजों मानो बारहां जाबाय थादों होननानै ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ आरो खाम्फाया बे खाम्फा सारा बिथाङाबोथ' दाख्लैसो बुंथारबाय गावनो आंनो बिपिएफ गायसनगिरि मानसि आं बोरै इउपिपिएलआव थांनो होननानै दिनै फेरेंगा सारनि खुगानिफ्राय मा खोनानो मोनखो फेरेंगानि खुगानिफ्राय मा ओंखारखो अर्थात रनजित सारनिफ्राय मा ओंखारखो दानि बे इउपिपिएल सरकारनि फरेस्ट मिनिस्टारनि खुगानिफ्राय जुदि थारैनो बिथोरिया रायलाय माराखैबा बेफोर बाथ्राया बोरै ओंखारखो रायलायनायखायनो ओंखारदों नोंगौखायनो ससियेल मिडिया भाइरेल जादों नङाब्लाथ' जाखायामोन थांजोबदो बबेयाव थाङो सोर गावजों गाव जेराव थाखा मोनो बे ज्राव ओरै थाखांबा ओरै ज्राव ओरै थाखांबा ओरै ज्राव बारबाय थादो पाब्लिकफोरखौ ओरै लांफाबाय था जेसांखि रायजोफ्रा सोरबा इउपिपिएलआवनो होन बिपिएफआवनो होन बिजेपिआवनो होन जयनिं जाबाय था खिन्थु बे जानायानो ओरै जालायसो जागासिनो दङ बेखौ मोजाङै सिनायनानै लाखा मानसिफोरखौ नायनानै लाखा फैसानि थाखायसो जागासिनो दङ सोरबाया गाबोन 1000 होयोबा बेनाव फिउ थांलायबाय सोरबाया 1500 होयोबा बेनाव फिउ थांलायबाय बेबायदिसो सोलिगासिनो दं राजनितिकआ फैसानि लालसा गोजा बेफोरबायदि इलेक्सनाव खारथिं खिथु सैमा फाग्लाफोरबायदि एमएलए एमपिनि खिथु खारफानानैथ' रां लायै फैनानैथ' रायजो राजानि मुलाम्फाया जेबो जायाखै खामानिनि बिहैनो थाङोब्ला ओइ नोंसोरथ' इलेक्सन समावनो रां लाना थांखाबाय दालाय बहानिफ्राय आंलाय नोंसोरनो फैसा हरनो बबेनिफ्राय आङो रां मोननानै नोंसोरनो आरो खामानि हरबावनो बेफोरबायदिसो बुंसै दानि जुगनि एमएलए एमपिया बेफोरखौ एसेबो बुजि मोनासै जोंनि रायजो राजाफ्राबो जोंनि पाब्लिकआबो सरकारादि जोंखौ माबायदि
थावख्रि फिदिंनाय बायदि फिदिंगासिनो दङ हाय बुजिदोब्रा रायजोफोर पाब्लिकफोर लोगोफोर आंनि एनटि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मोनसे रिकुवेस्ट खालामो आरो आगोलनिफ्रायबो आं नोंसोरखौ बार बार रिकुवेस्ट खालामदों जोंनि बे आसिनि मैल'खौ ओरैनो दाहगार आसिनि मैल'खौ ओरैनो दाहगार होनांगौ समाव जोङो मोनसे मोजां फ्रेश माइन्डजों साननानैसो जि जायगायाव होनांगौ जों बेयाव होबानो जाबाय भटखौथ' होआलासिनो थाथारनो नाङा रावबो होआलासिनो थाथारनाङा मानो होनबा जोंहा भटार्सखौ नांगौ जायो नङा होमबा भट आइडि कार्डखौ जोंनो गोनांथिथार बेखायनो जोंनो भटार्स हिसाबाव जोंनो बे कार्डखौ गोनां जायो नालाय नङाब्ला जोंहा दानजानायनि लामायाव फैयो जों बेखायनो जेरावखि जाया भटखौ थुबानो जाबाय आरोखि गाव गावनि फ्रेश माइन्डजों साननानै बा गुरै मेलेमजों साननानै जाहाथे गावनि आसिनि बे बेसेन गोनां आसिखौ ओरैनो दैयाव थांगार होनाङा ओरैनो फज'नानै दोननाङा समा फैब्ला गाव गावबागाव माइन्डजों साननानै होबानो जाबाय दा जेरावखि खारथिंबाय थादो रायजोफोर रावखौबोथ' बादा होनानै दोननो हाखाला मानो होनबा गिदिर गोलावानो एकदमबारे ओरै फै होननानै लेंहरो नालाय साहा खाबसे लोंहोनानै गारि फ्रि हरफ्लानानै नङा होमबा मोनग्रायासो मोनबाय सोरबा एसे एनै लिंक थानायफ्रा गारि लांनाय नामाव बा मानसि लाबोनाय नामाव 5,000 10,000 थाखाया मोनबाय थांफाग्राफ्रा जाम्बा बायदि साहा खाबसे दलद न'आव गिदिंना फैफिनदो गावनि बेसेन गोसा खामानि दामानि गारनानै बैयाव मालायनि सैमा फाग्ला बायदि ब्राव ब्राव होख्रावनायखौ खोनासंबाय थादो उदै बुंजासे थुरुनो खोमायासो बुंजोबो दानि जुगाव पलिटिकेलनि मिथिं दावथिङाव थाङोब्ला बेखायनो बेफोरबायदि मिथिं दावथिङाव थांनायनिफ्राय थाङैयानो साबसिन गाव गावबागाव न'आव था आरो बेसेन गोसा समखौ ओरैनो नागारहरनो नाङा खामानि दामानि मावबाय था बास जेब्ला इलेक्सन बा भट थुनायनि थारिखआ फैगोन दिना फैगोन अब्ला ओंखारलांनानै गाव गावबागाव होहैबानो जाबाय रायजोफोर आं नोंथांमोनखौ बेखौसो गुरै रिकुवेस्ट खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय खुलुमनाय थाबाय लोगोसे आरो मोनसे आखाइ खबजों आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो आरो लोगोसे हायोब्ला बेलनि आइकनखौबो दाबायनानै लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेट होनाया नोंथांनिसिम लगे लगे मोनहैनाय बायदि आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायहरो जे हायोब्ला आंनि चेनेलखौ मोनफा मोनफा शेयार खालामना होबानो जाबाय अननानै स' बिदिब्ला लोगोफोर दिनै आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जय हिन्द बर' हारिनि बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन